रुपहि राजाबिल गामिनि रायजो राजाफ्रा माइ दुब्लियाव गायनाय फुनायाव जोबोद मुखुब। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों दि बोसोरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि ज'ज'यै अनलायनानै गायनाय फुनाय खामानि मावो आरो देग्लाय बोथोरा अखा हानाया जोबोद खम जानायलाय आबाद दुब्लियाव दै गैयैनि थाखाय आखाइजों सारनानैब्लाबो गायनांदों होननानै बुंदों। आरो बे राजाबिल गामिनि रायजो राजाफोरजों सालबारि ओनसोलनि बयजोंबो मिथिजाग्रा समाज सिबियारि सेन्ट जेभियार इंराजि फरायसालिनि बिगोमा नबिन गयारी बिथाङा रायजो राजाफोरखौ खौरां लानायजों लोगोसे गामिनि माइ दुब्लियाव खामानि मावग्रा रायजो राजाफोरनो साहा मुरि बायदि बायदि जाग्रा मुवा रां खरसा खालामनानै बायनानै होदों। खुलुमबाय, आंनि मुङा नबिन गयारी। आं खासिबारि गामिनिनो बे सालबारि हालामनिनो सासे थागिबि। आङो दिनै राजाबालि गामियाव रायजोफोरा दि माइ गायदों ज'ज'यैनो बेखौनो आङो खबर लानो फैदों। बिथांमोनखौ आं गोबांखौनो सिनायो, बिथांमोनाबो आंखौ गोबाङानो सिनायो। दिनै बिथांमोना दिनैनि दिनाव ज'यैनो माइ गायदों रायजोयैनो। बोसोरफ्रामबो गायबाय थायो आं मिथिगौ। बिनिखायनो आङो दिनैनि खौरांखौ मोननानै ओरैनो खबर लानो फैनाय बाजिनो बिथांमोना साहाजों लोगोसे मुरि बेबायदि जाग्रा मुवा होफैदों आरो बेसाद। नाथाय गोबां खरान जानानै खावसेयानो गोबां रायजोफोरा गायनायाव जोबोद उसुबिदा जादों, बोथोरा जिहेतु मोजां नङा। नाथाय बैफोराव दै जगान खालामनो हायाखै, नोंथाङा माबा मोनसे खावलायगोन नामा सरकारखौ? आं खावलायनो लागा जेबो गैया। आङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानो, जोंनि बिटिआर सरकारनिसिम प्रमद बर' सारनिसिम आङो खावलायनो सानो, बिटिआर सरकारा जुदि हायोब्ला जोंनि आबादखौ जौगाखांहोनो थाखाय गोबां जायगायावनो बरिंफोर बहायना होयोब्ला बा सलारनि बरिं बहायना होयोब्ला लासै लासैनो गोबां जौगालांगोन होननानै आं सानो। जोंनि लामा सामा बिथिंफोरखौल' नायबा जानाय नङा, गुबुन गुबुन बिथिंफोरखौल' नायबा जानाय नङा। जोङो एक्सुवेलि आबादजोंनो थांनानै थाग्रा मोनसे जाथि, जोङो आबादखौबो लोगोसे लांफानांगौ होननानै आं सानो आरो खावलायनोबो सानो। रायजोफोरजों नुजाथिफैनो मोननानै गायनाय फुनायाव माबायदि फोरमायगोन, माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैसिमबो जे जोंनि बर' समाजाव बेबायदि ज' गायनाय फुनायफोरा बे राजाबिलि गामियाव दिनैसिमबो थांनानै दं, बा राजाबिलि गामिया बेखौ हमथानानै लाखिबाय दं। बेनिखायनो आङो बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावो। साबायखर बावनायजों लोगोसे आंबो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों नायनानै नुफैनानै। रायजोयैनो ज' ओंखारनानै जों बे आबादखौ माने दिनै मावनो होननानै गायनो बा फुनो होननानै जों रायजो राजाखौ दिनै लिंनाय जाबाय आरो। ओरैनो रायजो नाङैनो खै बिगासो गायनाय जायो? ओरैनो जोंनिया रायजो नाङै हाया ओरैनो जोंनिया माबा 6 बिगा, ओरैहा खोलाहा 5 बिगा, 11 बिगा गायो। दाथ' अखाबो गैया, नोंथांमोना माजों मावो? ना दै हाग्रानिफ्राय दै फैयो, ना दै फैनायजों ना बरिंफोरजों, ना अखा हादैफोरजों? जोङो ओरैनो बरिंबो गैखाया जोंनाव, बरिं गैया। ओमफ्राय जोङो खाथियाव एसे बिलो हाखर दं, बे बिलो हाखरनिफ्राय जों दैखौ सारनानै माने दिनै रायजो राजाखौ लिंनानै रायजोयैनो लोगो नांनानै सारनानै जोङो दिनै ट्रेक्टरखौ लाबोनानै फोमोननाय जादों। बे हाबाफारियाव नोंसिनि बे सोरबाफोर मदद होदों नामा बे मावनायनि माबायाव? दा जोंहा बे हाबाफारियावथ' जोङो हिसाबै दा दिनैनि बेलायाव जों सरकारनि जेबोथ' मदद मोनथ'नाया जों रायजोयैनो जोङो बिदि मावनाय जायो। जोङो रायजोनि गरसे गरनै माबानानै जों बुथुमनानै बेफोरबायदि माइलि मुलि फोनानै जों बिदि आबादखौ मावनाय जायो आरो। सानदों नामा नोंथांमोना? खावलायहरनायाथ' दा जोंहा नै दानि जा गोदान सरकार दा अननानै जों मोनोब्ला जोङो राजाबिल गामिया गोजोननाय थागौमोन। दानि गोदान सरकारनियाव जोङो माबाफोर एसे इनि उन्नुत जुदि
गामिनि हिसाबै राजह हिसाबै जोंनो होयोब्ला जोंहा गोजोननाय थागौमोन आरो दा गोदान सरकारनिसिम दा दिनैनि बे राजाबिल गामिनि रायजो राजाखौ मोजां मोननानै बा जा हिन्जावफोर हौवाफोर दिनै जा लोब लोब ओंखारदों दिनै जोंहा हिन्जावफोर हौवाफोरखौ लानानै जोंहा गामिया मथा मथि 130 गिरि सानै सानै खरै जुदि ओंखारलायो